जाहाथे गासैबो हादराव मोजां थासारिखौ मोननो हायो आरो इसोरखौ खुलुमनो मोजां थासारि मोननो हायो। स्नियाव आरज खालामदो जाहाथे जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफोरनि फरायनायाव इसोरनि बोरजों संसारनि सोलोंथाइखौ मोजाङै लानो हायो। बे मोनथाम जोङो बेखौहाय इसोरनियाव आरज खालामगोन। बे आरजखौ नारसिननानै बिनो थाखायहाय आङो जोंनि आयं बिजय आङो एडभाइजार बिथांखौ खावलायनाय जाबाय सिगाङाव फैगोन आरो नारसिननानैहाय बे आरजखौ खालामगोन। मोनसेया जाहैबाय इसोरनि हाबा मावग्राफोरनि थाखाय, ओमफ्राय गासैबो हादराव सान्थि गोजोन फैयो बिनि थाखायहाय, ओमफ्राय लाइमोनफोरनि फरायनाय बिनि थाखायहाय। दहाय गोसोखांफिनि जाहाथे गासैबो हादराव मोजां थासारिखौ मोननो हायो आरो इसोरखौ खुलुमनो मोजां थासारिखौ मोननो हायो। जोंनि इन्डिया हादरखौ दैदेननाय दैदेनगिरि आरो जोंनि रायजोखौ सामलायगिरि आरो जोंनि जिल्लाखौ सामलायनाय सामलायगिरि जेन' गासैबो दैदेनगिरिफोरनि मोजां मोनसे गोग्गो नोजोर जोंनि सायाव गोग्लैयो। बिथांमोननि मोनसे मोजां गोग्गो नोजोरखौ लानानै जाहाथे जोङो इसोरखौ खुलुमनो सिबिनो थाखाय मोजां मोनसे थासारिखौ मोननो हायो। जोङो जोंनि हादोरनि थाखाय दैदेनगिरिफोरनि थाखायबो जोङो आरज खालामगोन। प्रभु आफा इसोर जोंनि आफा मिसनाव एरियायाव मण्डलियाव गुबुन गुबुन दायित्व लानानै गुबुन गुबुन बिबान लानानै नोंनि हाबा मावनाय नोंनि हाबा मावग्रा व्यक्तिफोरनि थाखाय आरज खालामदों। प्रभु आफा इसोर हालेलुया इसोर आफा प्रभु जेन' आफा इसोर जायफ्रा बिबानखौ मोनबाय प्रभु जायबाबा पास्टर सोरबाबा इभान्जेलिस्ट सोरबाबा बेबायदिनो मिशनारि सोरबाबा बेबायदिनो प्रमोटर आरो फालक सोरबाबा बेबायदिनो आफा गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर जायफ्रा प्रभु नोंनि हाबा मावगासिनो दङ बिथांमोननि थाखाय आरज खालामदों। जेन' बिथांमोना जि खामानिखौ मोनबाय बेखौनो लानानै गोसो होसारनानै प्रभु आफा नोंनि खामानि मावनायजों मण्डलिखौ दैदेननो हायो, जोथोन लानो हायो, एरियाखौ दैदेननो जोथोन लानो हायो, मिशनखौ दैदेननो आरो खांनो हायो। प्रभु आफा नोंनि आरज खालामदों। अनसला गोथां इसोर आफा प्रभु आरज खालामबावदों। प्रभु आफा इसोर जोंनि हादरनि थाखाय आरज खालामदों, जोंनि हादर दैदेनगिरिनि थाखाय आरज खालामदों। प्रभु आफा जेन' आफा इसोर जोंनि हादर दैदेनगिरि जोंनि रायजो दैदेनगिरि जोंनि जिल्ला दैदेनगिरि जोंनि गामि ओनसोल दैदेनगिरि गासैबो प्रभु आफा जेन' मोनसे मोजां नोजोर होनानै गासैबो समान मोनथाय समान अधिकार होनानै आफा इसोर प्रभु आफा बेबायदिनो दैदेनलांनो हायो। प्रभु जोंनि हादराव जोंनि इन्डिया हादराव प्रभु मोनसे गोजोन थासारिखौ लानानै आरो प्रभु गुबुन गुबुन हादरफोराव जेरैबायदि दावहा गाज्रि थासारिफोर सोमजिगासिनो दङ, दावहाथिलि जागासिनो दङ, बै हादरनि गेजेरावबो प्रभु आफा इसोर मोनसे गोजोन थासारि मानिज्लायनाय बेंज्लायनाय आफा इसोर बेबायदि थासारिखौ आफा जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफोरनि थाखाय आरज फरायनाय बिथिङाव प्रभु आफा दावगालांनो हादों, संसारि शिक्षाफोरखौ मोजां लानो हादों। आफा संसारि शिक्षायाव जौगानायजों लोगोसे आत्मिक बिसयावबो जेन' आफा जौगानो हायो। प्रभु जोंनि ओनसोलनि ख्रिस्टियान फंबाय बिनानावफोरनि बिदा फंबायफोरनि आफा इसोर बेबायदि आफा फरायनाय बिथिङाव ख्रिस्टियान आखल आखु दानायाव आफा इसोर गेदेर अनसला प्रभु ख्रिस्ट सोरगोनि अनसला गोथांसिन आफा जों धन्यबाद प्रभु जों बे रायजोआव प्रभुनि फिसाफ्रा गोसोबायदि जों नोंनाव फोथाय आरज गाबबाय। प्रभु बे आरजनि सायाव नों बोर होबायनि फोथायजों आफा जों हामबायनि जोंनि फारसे प्रभु ख्रिस्ट बिबाय। आमेन।